नङा खाबनै नङा खाबथामबो नङा बिमा आं खामानि थांनोसै दे खुलुमबाय नोंथां औ खुलुमबाय नोंथाङानो रन्जित होननाया नङा होमबा औ आंनो नाथाय सोर जाखो आं सिनायासै आं मिजिं नार्जारी सुग्रेम एनजिअनि डाइरेक्टर आरो बियो आंनि बिजि खुलुमबाय आदसा खुलुमबाय फै जिरायफै जिराय बिमा गाइखेर गोनां साहा फुदुंना लाबोदो जोंनो दे नांला साहा फुदुंनांला आं आरो साहाबो लोंखाया अ दे साहा लोङाबा मा मोनजाबावनो दानियालाय नांला जों नोंथांनि फिसाजोनिसो खौरां लानानै फैदोंमोन फिसाजोनि खौरां माबायदि खौरां बेलाय औ जों नोंथांमोननि फिसाजोनिसो खौरां लाना फैदोंमोन फिसाजोआ न'आव गैया नामा औ दङ सिखाराखै खोमा थां बिमा फोजाहैनायसै गथ'आनो अलसियाथार थां बिमा फोजाहैथां थुलियाथ' मैयानिफ्रायनो न'आव गैया मा मैयानिफ्राय न' गैया आंनोलाय मानो खोन्थायाखै आंनोबो खिथालाङाखै आंबो मिन्थिया माहाय थांदोंथाय गथ'आ मैयानिफ्राय न' गैया बेखौ आंनो खोन्थानाङामोन नामानो फन बुंनानै सोंहरलाय बहा दङ बेनाव फनानो गैया गाज्रि जाबायनो फनानो हाब फनबो गैया बहा थांदों मिन्थिया मा खोथा जाखो बेलाय सिन्था खालामनाङा नोंथां जों मिथिगौ बियो बहा दङ जों बिनिनो खौरां लानानै फैदों है माथो लोङाब्रा लों बायोलां बिदि लोङि मानसिफोरजों लोंफानो औलै लों आंबो बायो बेबायदिबा मा गथ' गोरलै गाइखेर लोंनाय बिदि लोंनाय बेलाय इन्टारेस्टखौनो मोनासै आं लोंना हो है न'आव माथोब्रा न' लों हो है आंनो बारा दाहोसै आं बारा लोंनो हाया मा लोङा बेलाय फेबासो गोदै मोनो दा लों सिन्था खालाम फेबाजों दंना है बिदि जायो नामा नोंसोर हौवाजों आं हिन्जावजों मिलायो नामा र' आं बायहेरायाव थांनो ओइ तुलिना ओइ ओंखारलाय ओंखार है नों बेनिफ्राय थाबायलांदोलै है आं हिन्जाव मानसिया मारै हारसिं थाबायलांनांगौ नोंखौ दोनलांनांगौबा माथो बुजागोनसै जोंलाय थांदो मानो बिदि नोंसोरो
सिरि मोनबाय नों दै गांदो जानांगौ दैया लोंदो न' आं बेयाव मारै सफैखो आरो नों सोर नों जोंखौ मिथिगोन नाथाय बेबायदि बैसोआव फरायनायखौ नागारनानै सेंग्राफोरजों जौ लोंनायनि खारना मा बिमा बिफाया फिसाफोरखौ लानानै गोबां मिजिं थायो जारौ बेबायदि बैसोआव नोंसोर निसा लानानै बिमा बिफाखौ दुखु होनो नाङा नंगौ बाजै आंबो बुजियो नाथाय आंनि बिमा बिफाया आंखौ अननाय मोनबा जानो हागौ आंबो बिदि जानाय नङामोन आं उन्दै समावनो आइया जोंखौ गारनानै गुबुन हौवाजों थांदों बेनि उनाव आफायाबो जौ लोंग्रा जाबाय सानफ्रामबो जौ लोङै थायो बाबानि बेफोरबायदि दुखुखौ नुनानै न'खरनि मानसिफ्रा बाबानो गोदान हिनजाव होफैयो आं सानदोंमोन न'खराव बिमा गोदान फैनानै जोंनि न'खराव सान्थि फैगोन नाथाय खोनायाखै आंनो एसे फैसा नांगौमोन मानो खोमानि सना दाहोनो आङो नोंनि बेगनिफ्राय हाननानै लाखाबाय आं बे फैसाखौ आं खामानियाव हैनोसो दोनदोंमोन दे आं मेनेज खालामफिननोसै बाबा आंनो फैसा नांगौमोन टिउसन फिसैनो 1000 बेसे 1000 दे दा नोंनाव बिना लांदो आं थांनोसै मामि टिउसन फिसनि फैसा नांगौमोन बाबाया नोंनाव बिनो थिनदों आंनाव माने फैसा थानांगौ आंनाव गैया फैसा मिथिया आङो रावबो फैसा Tulina, नों मैया मानो टिउसनाव फैयाखै मा जाया आं लाला बेखायनो मैया फैयाखै बिदिसो ओमफ्राय टिउसन फिसा होजोब्बाय माथो मास मोनब्रैनि टिउसन फिस होनांगौ दं नोंहा सार आंखौसो बुंनो थिनलायदों औ दं गाबोनफोरनिसै सारनो खोन्था फाग्लि नोंहासो खाफाल गोनां थार फिसायाबो न'आव थाया गोसोबायदि बिन्दास खालामनो मोनखायो नङाबा फाग्लिना गोसो बायदिखा हा बेलाय सोरथो जाखो बे जोंनाव थानानै फरायो
बिमाया सोरजोंबा थांबाय गोदाव सोराव जानायखाय लानानै दोनफैदां खामानि मावनोबो रावबो गैया नालाय मोजांलै आजिखालि मावग्राबो ओंखारला आंहा गिलायलाङोसो बिदिखौ बिमाफ्रानो बिदिब्ला फिसाफ्राबो सना रुफा लानानै खारलाबायथोंसै बारा लाय होजायाबो बिदिखौ आंथ' फोथायखाया बिमा जोलै फिसाजोबो जाखायोना सोरबा सोरबा लोंदो एसे दे लों Tulina ai औ ओजों फैनायसै र' थांगौ बाबा नै आं मबाइल लाबोदोंमोन मैया मोनानायखाय नोंखौ फोजायासै आं थेंक इउ बाबा सिमबो दंफायो आइ बावहाय अनलाइन क्लास जायोलायनो मोजाङै बाहाय दा थांदो स्कुलाव आं थांनोसै बाबा आं टिउसन फिसखौसो होनो मोनाखैमोन सारा रागा जोंसिगोन बे ए मैया बिमाया हराखै नामा थोद हरबानो जायो न' आइ थांनोसै आं बाब्रे फिसाजो मोजाङा बिफानो एरना होलायदों नामा आं नोंखौ मा एरना होदों मामि मा एरना होआखै फैसा हराखै होननाया सोरथो आंखौ खोनायाखै सानदों नामा नोंलाय मामि आंथ' नोंगौखौसो होनदोंमोन आंथ' नोंखौ एरना होआखैना मा नोंगौ नङा बेलाय न'नि खामानिखौबा मावफाया मबाइल गोदान सोलायबावदों बियो मोना माथो नोंलाय मामि बे मबाइलखौ बाबाया आंनो अनलाइन क्लास लानोसो होफैदों मा अनलाइन क्लास बिलाय बिमा बायदि रं नाम्बार जानानै हारसा सेंग्राजों खारफानो सानदों नामा नोंलाय बेखायनो मबाइल नांगौ नोंनो दानो मामि नों बेफोरखौ मा बुंदों मामि थांनायाव आंनि मा दाय मा दाय गैया बेलाय नांलायफिनलायबावदोंसो नामा नों आंजों बेहाय मोना माथो नोंलाय मबाइलखौलाय Tulina ओरै फैलाय नों गार्जेन मिटिं लिंनायखौ न'आव खोन्थायो नामा हा तुलिना खिथायो सार होनबाबो बिसोर फैनो हाया जों जोंनि माखासे नेमखान्थिफोरखौ फरायसाफोरनो खोन्थाया बिनि थाखायनो जोङो गार्जेन मिटिं लिङो तुलिना नोंना मास मोनब्रैनि एबा दान मोनब्रैनि मान्थलि फिस होनांगौ दङ दा फिसखौ नों होनो हायाब्ला बे एग्जामखौ नों होनो मोननाय नङा दा थांदो गाबोन नोंसिनि नोमा नोम्फाखौ स्कुलाव थिनहरदो दे सार औ नोमायालाय आइ मिन्थिया अबाव थांदों बेलाय नानि दा नों मानो खोन्थादो दे आं गुवाहाटियाव थांनो आं गाबोनसो सफैगोन बाबा मा आइ प्रिन्सिपाल सारा नोंसोरखौ गाबोन लेंहरदोंमोन ए आंथ' सोलाबला
दा नोमा थांथोंसै नोमानो खोन्थाना होसाय थादो आइ Tuli, सिखारला नामा दाबो टाइम जानानै माबे मामि दिनै स्कुलाव दा थांसै दे न' नेदो आं बैहाय लोगोनाव थांनानै फैनि स्कुलावबो थांनांगोनदां प्रिन्सिपाल सारानो स्कुल लेंहरदोंमोन नोंनि बिमाखौसो लेंहरदों दा आंथ' नोंनि बिमा नङाना आं थाङा न'आ मोजाङै ने थादो मा नै बहा थांनो बै दखानाव थांनो आङो सिगारेट लायनो फैसा दंबा होलांलाय दै मा फैसाब्रा लोंहैनो बायनानैथ' लोंहोगोन जोङो लोंहोयो थ' लोंहोयोबा आरे मा लोंहैनो जों लोंहैनो ओंखारखानाय दे गाखो थांबानोबा हैथ' होमबा जाबाय आं बिदिजोंनो जौ लोंग्रा सिगारेट सोबग्रा जालांबाय आं मा खालामनो आंजों मोजां रायलायग्रा रावबो गैया आंखौ रावबो सैया नोंथाङा रां खामायनायाव एसेबां गोदो हाबबायदि न'खरनि फारसे जेबो थालखौनो खालामासै नंगौ बियो सैथो आं सानदों आंनि गिबि बिसिया आंनाव रां रुफा गैयैखायनो खारदों दा बिनिखायनो आङो दा रां खामायनायाव गोसो होदों नाथाय नों बिफां लगायनानै मा जानो जुदि बे बिफाङाव नांगौ बायदि दै आरो हासार होनो हायाब्ला थां थुलिनाखौ लानानै फैदो र'
आंखौ निमाहा हो आइ जानो हागौ बिनि दायनिगिरिया आंनो जेबो नङा नोंथां मोनसे न'खर संसाराव बेफोरबायदि जाथाया जाबाय थाखागोन जेखियानो जाया मानो उननि समफ्राव गोरोबलायनानै थाबानो जाबाय दे बिदिबा दे गाज्रि दामोनसै नोंथां थाथ'दो फैदो आइ थौदो मा थौ